हेलो गाइस गोजोन मोनाबिलि आरो गुड इवनिं लोगोफोर जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबां आखल गैयै सुबुंफोर ओंखारगासिनो दङ आं माखासे खोथाखौ नोंथांमोननि सिगाङाव बुंलांनो सानदों जायफोर सुबुंफ्रा बेबायदि खामानि आरो बेफोरबायदि बुंजानायनिबो लायक फार्स्टआवनो आं बुंनो सानदों मार्टियार्स जोंनि बर' हारिनि गेजेराव जोंनि हारिखौ रैखाथि होनो थाखाय गोबां सुबुंफ्रा मुंख्लं जालांबाय ओके बिथांमोननि माखासे गोसोखांथि मोनसे बिउटिफुल एकदम बड'लेण्ड मार्टियार्स गार्डेन बानायनानै दोनदों जोंनि बर'नि सरकारफोरा नङा होमबा स' बर'नि लिडारफोरा बिनि गेजेरावहाय बेयाव थांनानै नोंथांमोना माखासे नेचारेल माखासे इनभारमेन्टखौ नोंथांमोना मोनदांहैनो हागोन गोजोननाय फिलिंस मोनगोन बे जायगायाव थांनानै बे जाय मुसुखाफोर आरो जायफोर खाम्फाफोर बानायना दोनदों जायफोर मुंख्लं जालांबाय बर' हारिनि थाखाय बड'लेण्ड मुभमेन्टनि थाखाय बिथांमोननि खाम्फायाव थांनानै आथिं बिसोरखौ गानाय आफाखिजों नङा होमबा ओरैबायदि असनमान खालामनाय बे जाबाय फार्स्ट टाइम सासे सिख्लाया खालामदोंमोन बे निमाहा बिबाय आरो नैथियावहाय साब्रै साबा एकदमबारे जिरायनानै बे नों खिग्रा जाय खियोना बेफोरबायदि जों जिरायनानै असनमान खालामनाय आरो बेनि उनावहाय थामथिबाव सासे सिख्ला आरोबाव जिरायनानै होबावनाय आं माखासे पिकचारफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव खोन्थानि स' बिथांमोनहा साना हसिया बेफोरबायदि इनसाल्ट खालामदों जोंनि बर' हारिनि माखासे मुंख्लं जायफोर जालांना थांबाय हारिनि थाखाय जों दा बे बिटिएडि एरियायाव बोरै थानो मोनखो बिसोरो मुंख्लं जायामोनब्ला जों दिनै थानो मोननाय नङामोन खिजान नङा होमबा बिसोरो मुंख्लं जालांबाय हारिनि थाखाय बिनिखायसो माने सरकारा बिसोरनि मुभमेन्टनि थाखायनो ओरैबायदि जिउबो खहा जालांबाय स' बिसोरनि थाखाय माबा मोनसे फिथाइ होनोसै नङा होमबा स' बेफोरनि थाखायसो जों दा बे बड'लेण्ड बा बिटिएडि एरियायाव मोजाङै सरकार दानानै रायजो खुंलांनो हागोन बायदि मोनसे चान्स मोन्दों नङा होमबा बिनि गेजेराव बेफोरबायदि एसेबां मोजां लामा बा सोरजिना गालांनायखौ बिथांमोनहा रेसपेक्ट होनो नागारै बिसोरखौ माने आथिंजों आफाथाला बे गानानै बारजुमनाय माबा मोनसे स्टाइल मडेलिं खालामनाय बेफोरबायदि खालामनानै इनसाल्ट खालामनाय आं सानो बैसोर सुबुं सासे मानसि हिन्जावसा खालामबाय बे निमाहा होबाय नैथि खेबाव आरोबाव बेखौ नुखानानैनो आरो नैथि खेबाव आरो भिडिअ बानायनानै भाइरेल जाबावलायनाय आरो बिनि गेजेराव आरो नैबे सासे सिख्ला ओंखारबावनाय एसेबां फरायनानैबो गावनिख्रुइ देरसिन बा गावनो जाय थानो थाखाय सुबिदा होदों बैसोर सुबुंखौ मान होनो रोङै सुबुंफोरखौ असभ्य बेफोरबायदि बुंनानै जोङो माने फोजोबनो हानाय नङा बिराद गोबां गाज्रि जों बुंबाबो लस गैया होननानै बुंजायो आरो बिनि गेजेराव सासे सुबुं नुबावदां अके आं बेखौबो बुंबावगोन आरो बे मानसिया अल बड' स्टुडेन्ट इउनियनखौ ओरैबायदि लासिं सिं इनसाल्ट जे आथोनजों श' खालामनानै बिथाङा जोंनि बर' हारिनि स्टुडेन्ट इउनियनखौ लाजि फोनांदों बेबायदि सुबुंखौ सोबानानै आथिं आखाइ एकदमबारे सिफायनानै दोनबाबो लस गैया होनना बुंजायो बे जेब्ला उन्दै गथ'मोन जेब्ला फरायदोंमोन अब्ला बे समावहाय बे सोरमोन बे फरायगोन ना फरायाखैमोन जाय मानसिया उन्दैनिफ्राय फरायनानै देरजासिम जादों जों दा फरायगासिनो दंबा जोंबो बर' स्टुडेन्ट इउनियन बा दुलाराय बर' फरायसा आफाद स' जों गासैबो दुलाराय बर' फरायसा आफादखौ जोङो माने मोनबोनाय नङा होमबा जों जानो हागौ बिबानाव गैया बाट जों बिसोरजोंनो रिलेटेड मालाबा समाव जुदि नों प्रब्लेम गोग्लैयोब्ला अब्ला बैसोर जाय मानसिफ्रा बिबानाव थानाय बिसोरनो जोंखौ मदद होगोन दायो जानो हागौ पलिटिकेलजों रिलेटेड जानायाव माखासे सुबुंफ्रा बेखौ इउज खालामगोन माखासे गोबां इनसिस्ट खालामगोन बिनि सायावहाय जे ओरैबायदि होननानै बाट रियेलिटिया बे जे अल बड' स्टुडेन्ट इउनियना गासिबो दुलाराय बर' फरायसा आफादनि बर' फरायसा माने दुलाराय बर' फरायसा आफाद बा गासिबो जोंनि बर' हारिनि कमिउनिटिस बा जाथिनि थाखाय मिथिबायना गासिबो दुलाराय बर' फरायसा आफाद होनना बुंदों बिनिखायनो बुंदों दुलाराय बर' फरायसा आफाद अल बड' स्टुडेन्ट इउनियन गासिबो गोग्लैगोन बेयावहाय नोंनि गथ' फिसा उन्दैबाबो गोग्लैगोन सोरनिबा गथ' फिसाबाबो गोग्लैगोन नों बड'लेण्ड बा बिटिएडि एरियायावनो थाया मानो जा बा आउट अफ बिटिएडि थाया मानो जा नोङो माने भारतनि बा इण्डियानि बाहेरायाव थाया मानो जा अब्ला नोंथाङा स्टुडेन्ट बा नोंबो माने अल बड' स्टुडेन्ट इउनियनाव गोग्लैफागोन बाट नोंथाङा रेसपन्सिबिलिटि लानांगोन आरो बिनि गेजेराव नोंथाङा बे साननाखि आंनो बिबान होआखै एज ए अर्गानाइजेसनाव नोंथांनो बिबान होआखै बे नङाखि नोंथाङा अल बड' स्टुडेन्ट इउनियननि मोनसे पार्ट नङा बेबायदि जुदि सानदोंब्ला नोंथाङा गोबां गोरोन्थि सानदों आरो नोंथांनि बुजिनाया गोबां गोरोन्थि आंनावबोथ' बिबान गैया बाट अब्लाबोथ' आं अबे खालामो
अल बड' स्टुडेन्ट इउनियननि होननानै मानो होनोब्ला बे रिलेटेडखा बे पइन्टआनो डाइरेक्टखा स' बे हिसाबै नायोब्ला नोंथांनि गथ' जाय दङ जायनि बे आं मानसिखौ बुंदों जे अल बड' स्टुडेन्ट ओरैबायदि बायदिसिना होननानै बुंदोंना बे सुबुंनि गथ' गथायफ्रा देरनानै बा बिसोर मा अल बड' स्टुडेन्ट इउनियनजों रिलेटेड पार्ट थानाय नङा नामा गोबां ओरैबायदि ना मा रिप्लाइ होनो आरो बिसोरखौ नङा होमबा मा रिप्लाइ होनो नङा होमबा जोंनि जे जाथि ओरैबायदि खौसेथि जाहांनायनि जाहोनानो जाबाय अल बड' स्टुडेन्ट इउनियना बानायनाय अके जानो हागौ जों माखासे राहाखौ लालांनो गोनां जायो जे जेनेबा हमना ला दा जोंहा फर्मार प्रेसिडेन्ट अफ आबसु जोंहा मिस्टार प्रमद बर' सार अके दायो इउपिपिएल पार्टिनि प्रेसिडेन्ट बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनिनो सासे सोद्रोमामोन अके बिनि उनावहाय बिथाङा माखासे गोबां नलेज मोनबाय बै नलेजनि दारैनो बिथाङा दायो इउपिपिएल पार्टिनि जानानै बिथाङा दायो सरकार दानो नाजादों अके स' बिनि गेजेराव नोंथांमोना बेखौ सापर्ट होयो सापर्ट होआ बे नोंथांमोननि गोसोनि खोथा बाट नैबेनि बेलायावहाय जे जाथाय जादों बेखौ नोंथांमोना बोरै नायना थानो हागोन जे मार्टियार्सनि आथिं होनाय खिथु फोनांनानै एखेबारे खिग्राथिं एखेबारे बायदिसिना लाजि फोनांनाय बायदि जानाय आरो बिनि गेजेरावहाय आबसुखौ ओरैबायदि एकदमबारे आथोन स' खालामनानै लाजि फोनांनाय आरो आं बेखौ रिकुवेस्ट खालामो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा बेफोरखौ नायनानै मानो थादों डाइरेक्टलि बिनि सायाव एक्सन लानाया बिराद गोनांथि मानो होननानै बुङोब्ला सासे सानैनिफ्रायनो बारायलांगासिनो फर एग्जाम्पल सासे सिख्लाया जे बारनानै लाइखियाव जे ओरैबायदि देखायदोंमोन बेथ' निमाहा बिदोंमोन आरो बिनि गेजेराव नैथि खेबाव जाबावबाय साब्रै साबा गथ'फोर जिरायनानै लाजि फोनांलायबाय मार्टियार्सफोरनि खाम्फायाव जिरायनानै आरो सासे सिख्ला जिरायबावबाय मोनसे फेशन खालामनायनि मोनसे जायगा मोनबाय आरो बेखौ मिथिबायना मोनसे फेशन खालामनाय आरे भाइ नोंथांमोना थां फट' खेबजाहै बाट बेयाव जिरायनायनि सिगां सानग्रो जे नों मायाव जिरायदों बे मेनार्सआ थानांगोन यु आर नट आनएजुकेटेड मैन नोंथांमोना आनएजुकेटेड नङा यु आर एजुकेटेड मेबी यु आर कमप्लीट डिग्री ओके यु हैव डन योर डिग्री मेबी यु आर स्टाडिंग इन हाई सेकेंडारी आई डोंट नो दैट आं बेखौ मिथिया बाट नोंथांमोनखौ नायोब्ला सासे गोरों रोंगौथि गोनां बायदि महर नुयो जुदि रोंगौथि गोनां गैयाब्लाबो सासे रोंगौथि नङैयानो बेवहाय जिरायनो ओरैबायदि थोद गिगोन आंखौ माबा मोनसे खालामगोन नामा आंखौ माबा मोनसे रायगोन नामा बेफोरबायदि साननाय दंबावोसो बिसोरनावनो बेफोरबायदि साननाय दंबावोसो आरो नों सासे ओरैबायदि रोंगौथि थानाय जानानैबो बेखौ मोनसे फेशन मडेलनि मोनसे जायगा मोनदों नामा बेरायहैथां थांहैथां नायहैथां सोर जोंनि थाखाय माने जिउ खहा जाखो जों बर' हारिनि थाखाय बड'लेण्ड स्टेट क्रिएट खालामनो थाखाय सोर मुंख्लं जालांखो बेखौ थांनानै नायहैथां हिस्ट'रिखौ फरायहैथां बेयाव थांनानै गोसोआव गैयाबा गोसोआव थांनानै हायोबाथ' आलारि बाथि लगायहैजोब हायोब्लासो हायाबा हाया नोंखौ बुङाखैबो फर्स खालामथिनाखैबो बेफोरबायदि खालामनो हाबावसो जुदि गोसोब्ला नङा होमबा स' बेनि बेलायावहाय आं सानो निमाहा होबाय थानायखाय बारद्रायबाय स' बिनि सायाव एक्सन लानाया बिराद गोनांथि आंनि मथेबाथ' स' जोंनि लिडारफ्रा मा सानो बेफोरो बिसोरनि खोथा आरो आंनि कमेन्टनिफ्राय आंनि खुगानिफ्राय जि ओंखारबाय आं बेखौ बुंनो सानबाय मानो होनोब्ला निमाहा होबाय थानायनि थाखायनो बे बाराद्राय बांद्रायगासिनो दङ आरो बिनि गेजेराव बेखौबो जुदि निमाहा होयोबा आरो खि जानो आरो फिउचाराव जाबावगोन आरो लासिंसिं जुदि जों बिनि सायाव एक्सन लायाबा माखासे गुबुन जाथिफ्रा मिनिगोन हनै बर'नि मुंख्लंफोरनि जाय खाम्फा बेयावनो जिरायनानै इनसाल्ट खालामबाय बा जेबो खालामाखै बिसोरना जेबोआनो गैया बिसोर केयारलेस ओरैबायदि बेफोरबायदि बुंजानाय मोनसे फिउचाराव स्कप थागोन आरोना जायखौ जोङो दोननो नाङा आं बेखौ सानो आरोना एक्सुवेलि जोंनि बर' हारिनि माखासे सुबुंफ्रा मेनार्स थाबाबो आखल आखु थाबाबो सानस'नो हाया बे सानस'नो हायैनि जाहोना जाबाय जोंनि बर' हारिनि बिमा बिफाया बैसोरखौ ओरैबायदि बाराद्राय गोजौ लेभेलाव दोनद्रायबाय खायसे ओरैबायदि बिमा बिफा दङ अल बड' स्टुडेन्ट इउनियन मानसिफोरखौथ' सैबावानो ओरैबायदि गारो ओरैबायदि माने बिराद गाज्रि बिसोर ओरैबायदि माने हिंसा सोनानै होखायो गावनि गथ' गथायफोरखौ ओमफ्राय बाट बे गथ'आ जे दा फरायगासिनो दं बे गथ'आ जे अल बड' स्टुडेन्ट इउनियननिनो पार्ट बेखौ मोन्दांथि मोनाखै बिराद लाजिनांथाव आरो बिराद साननो गोनां बाथ्रा बेफोरबायदि न'खराव आरोना बेफोरबायदि दङ आरो आं बेखौ नुदों मेगनजों बाट आं जेबोसो बुङा आं थांब्ला आंनो मोन्दांथि मोनो बेखौ मिथिबायना स' आं बुङासो मानो होनोबा मानो खामाखा ओरैनो नांज्लायनो स' बिसोरनि मैला गोसोखौ जोङो बुजायनानै बा बिसोरनि खर'आव सोनानैसो हागोन जों रागा जोंलाबायनानै जों हानाय नङा स' जोङो खौसेथि बेफोरबायदिखौ होना आं सानो खौसेथिया बेफोरबायदिखौ होना आरो बे खौसेथि नङा जों खौसेथि जानांगौबा गोसो गोरबोनिफ्राय जाजोबनांगोन आरो जोङो गासिखौबो सानै हयै जों खामानिखौ मावजोबनांगोन
आरो आं बेखौनो बुंनो सानो दायो जोंनि बर' हारिनि गेजेराव CRPF आर्मिफोरनि गेजेरावबो कर'ना भाइरास हाबदों बेथ' सिगाङावनो नोंथांमोना निउसावबो नुबाय जानांगौ आरो बिनि गेजेराव जों बेखौ साननो गोनां जे जोङो गासिबो गावखौनो गाव रैखाथि दोननोब्ला माखासे गोजान ससियेल डिस्टेन्स बेफोरखौ मेनटेन खालामनांगौ न'आव थानाय दाथ' गोजान जायगानिफ्राय माखासे गोबां सुबुं फैनो नागिरदों ट्रेनजों बासजों फैगासिनोबो दङ स' बिथांमोनखौ आं रिक्वेस्ट खालामो कि गामिनि गावबुरा प्रेसिडेन्ट आरो सेक्रेटारिफोरनि बोसोनखौ ला रायजो राजाफोरनि बोसोनखौ ला मोनसे क्वारेन्टाइन खालामनानै जायगायाव था आरो मोनसे खोथा हासुनाय खिनाय बिराद डिसिप्लिनै हासुनाय खिनायफोरखौबो खालाम मानो होनोब्ला नोंसिनि बे हासुनाय खिनाया गोबां जायगायाव बेरायहैनो हागौ आरो बेयावनो थाम्फै बानानै गुबुनावहाय बाहैनो हागौ गोबां सानै हयै खामानिफोरखौ मावजोबबानो जाबाय आं बेखौनो बुंनानै नेक्स्ट भिडिअ आं फैगासिनो दं खालामबोबाय थागोन बिदिनो दायो आं एसे टाइम फ्रि मोनहांबाय स' खुलुमबाय जय बर' हारिनि जय